Đây cái đấy, sắp cái đấy. Bây giờ có dòng này dòng néo cái đấy. Bila plastik bukan deh plastik ah? Kenapa? Plastik bukan deh. Lasai lasai. Ronjon. Acha iat ekam dia tu. Aku gila. Bem, kontalannya utang ke? Mana? Oh. Oh, hello. Oke sih nak. Ini kayak siapa? Telu apa saya telu na? Oh, mau beran je pun be. Oh. Ini be थांखाबाय लै थाइजौआ. Ha? Hei, खोन्थादो मा नाम नोंना? देनां मोनजाखासिगोन जों ना? बै मा गायदों सुपारि? औ दै लुबो दे. दै लुबा थांगोन. Nilai मा गायदों? Supari. Abawa San. Jadi ini मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बावखुंग्रि समाजनि सिङाव थानाय फरायनावरि गोजौ फरायसालिनि गोजौ फरायसालियाव क'क्राझार जिल्ला इयुथ उइं आरो बावखुंग्रि ब्लक इयुथ हानजानि दैदेननायाव दिनै होरनागुरियाव बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों खोब बाख्नायथाव हाबाफारि मानोना जोङो मानसिया थांनानै थानो थाखाय जोंनो अक्सिजेन नांगौ जाय अक्सिजेनखौ जोंनि बिफां लाइफाङासो दिहुनो बा बिफां लाइफांनिफ्रायसो जों मोनो बेखायनो बिफां लाइफाङा थानांगोन जोंनि मुलुगा सोमखोर जानांगोन गासिबो बिथिङाव जोङो होमबासो जोंनि बुहुमाव थानाय गासै मानसिजों लोगोसे जिब जुनार होनबासो जोङो थांना थानो हागोन मानोना बिफाङासो जोंनि जिउ बायदि मोनसे जानानै दङ बेखायनो जोङो दिनैनि सानजों जे गोबां जायगायाव हयथ' जों बिफां गायगोन आरो बिफांखौ गायनानै जोङो जोथोन लानांगोन आरो जोङो जोंनि बड'लेण्डजों लोगोसे मुलुगाव जोङो हानायखिनि जोङो जोंनि बिफां लाइफांखौ जोङो जोथोन लानानै जोङो फोथांना लाखिनांगोन मानोना जोंनि बिफां लाइफाङासो जोंनि साया गैयाबा जोङो थांना थानो गोब्राब बेखायनो गासै बिथिङाव बिफाङा मोनसे जोंनि थाखाय जिब जिबिनि थाखाय गोनां मोनसे जानानै दङ बेखायनो जाहाथे जोंनि मानसिफोरा जाहाथे बिफां लाइफां दाननायनिफ्राय जोङो गोजानाव थायो गोबां मानसिफ्रा दिनैहाय बोथोरजों गोबां माखासे मोगा मोगि जानो गोनां जादों दिनैहाय बिफां लाइफां जोबस्रांलांनायनि थाखायनो गरम बारा जादों अखा हाबाय थादों
गुसुबारा जादों इमबेलेन्स जालांबाय बेखायनो बेखौ बेलेन्सआव लाखिनो थाखाय जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायथारनांगोन आरो जेरावबो जोङो बिफां लाइफांखौ जोङो रक्षनाबेक्षना खालामनानै जे जोंनि थांना थानायाव मुलुगाव गोजोनाव सान्थियाव जे अराय जोङो थानो हायो बेनि थाखाय बयबो साफ्रोमबो जोंनि मुलुगनि सुबुंफोरानो बेखौ दायथ' लानानै खामानि मावनांगोन आरो बियो बयनिबो दायथ' जाहाथे इयुन समाव जाहाथे जोङो बेबायदि माखासे नेचारेल जे केलेमिटि बेफोरजों जों मोगा मोगि जानाङा जोङो जोंनि थांना थानायाव जोङो गोजोनै गाहामैनो जोङो थांना थानाय बिनि थाखाय जोङो बेबायदि जोङो उपकार जों बेखौ मोननो थाखाय जोंनि साराउन्डिं जे जोंनो बिफां लाइफांनि गोनांथि जों बेखौ खालामथारनांगोन होननानै आं सानो बेखौनो जाहाथे बयबो मुलुगनि साफ्रोमबो बेक्तियानो गावबा गाव एरियायाव ओनसोलाव बेखौ जाहाथे दायथ' लानानै जोथोन लायो बेखौ आङो बयखौबो खावलायहरनानै बेखिनिखौनो आङो UPPL खौ फैगौ